Ini harus akan aku lupa. Sana lalu akan aku. Deh. Start the maze. Dui. Cokka. Ek. Food. Ăn là ra vậy vậy. Anak saya dah. Cokka ya na. Ayah. Suka. Cokka food. Suka. Yes, này ya. Anak dia lagi. Thật là vậy. Chin. Sari. 1 2 3 sari. Yes, còn là đấy, phân cái nó phân Suka. Sari. Cokka sari. Chứ nó còn nấu rồi mà. Choi. Yeah. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 5 Choi. Tush. Anak suka dong bayar. 500 1, 2, 3, 4, 5. Choi. cô này kia Muốn đây ra thật thế này không đi vào sản chế. Sari. Soi. cô sudah apa pak Aye por. nggak lah Hai bukan ke sari. Tiêu mân đăng. cô rendang cô Pulau belum sana. cabai cô rendang tama be Por. cô 6. Hush. 1 2 3. cô dài xem nè cái nhiều dày phải vậy nhiều 6. Hush. Panza. Semua Kamu banyak. aja dah. sao đâu 1 2 3 sari panza. 6. cô dài ra đi hay nè Ek semua ni. one two one Soi panza. 1 2 3 sari panza. Sari. Hush. Anak karak semua dah kan karak ke. start khẩn trương luôn Ah iya. 6 1 balik gila. mới giết con nó Oh mới ya, barbai ningna. Panza. 5 tu umna. Oh, pilih 6 yang karbai, 5 karbai. Oh, giết con là hàng quý bông chứ chịu mình mới đi ra được 6. nhưng mà three six one two three Oh, semua jai kan ukuran apa bra? ôn đây ya ôn đây ya panja Hai. ra này đi Soy. người khát này à Sari berde. Katnya apa? Por. Arbau sa. Soy. Ibar sung balik bilang nah pun coba. Por. Siapa? khẩn thay mà câu bút gì khẩn thay cái gì à Gumun ku siapa? khẩn thay cái gì à cái gì à cha này nhiều đó Jangan ini kan motor nih. câu thi lên vai nào cơ khát nó xí xí mình pina cả cái gì này ta na khát cái gì mới Tuan. Thư đó. Tu. Già không đây này sư cái Anak này. siksa berapa? Tu. 1 2 ada secara thay baik. Soi. Aye. 3. 1 2 3. Anak sik sembilan dah boleh kan? 3. 3. Oh, bukan ada ni. cứ nào hút 1 2 3. ba con này cứ nào hút nào cũng được 6. Aye. 1 2 3 4. Secara thay baik sana boleh. thì tiếp tục rồi ra xin xiang như vậy Ludo challenge, Oh, Ludo. cứ tiếp ra cứ đưa Yeah. cứ nào đi bước khăn cứ ra vì na 6 1 there. 6 1. 1. Ambil 6.
ए गोमोन गुफुर जाबाय 6 बेखौ सोंगारनाया ओंखाराखै मानिखौ जमनांगौ बैखौ बेखौ बाद हो नोङो ओंखायनो माबानो नाङा गावनि गोसो मथन खानदों बिदि बाहेरायाव खाननो मोनाथ' बाहेरायाव खारनो गैया बेना मोनसे आं खालामखादोंसो मोनसे बुस्थुखौनो लांखायो बेना 1 2 3 4 5 सय आंना हाबैसो सय थिन ओंखारनो रोंला दा जाजानोसैलाय आंना 1 मोनबा जाबाय सारि 1 2 3 4 सय एक खारदो बेखौनो 1 2 3 सारि तेजपातजों जाजागोन नों एबार फ्राय मोनजाथारसै नै सय जाबानो मोनजाबाय नुबा दं नै मबाइलाव सय आयै आंना होसोनसै सय जानांसिगौ उल्था नै नुबायलै तेजपातखौ मोनजाबायमोन आं ओंखारनायबा नैबेयावलाय मानो फैया सय खबाय सय तीन सारि दुइ सयाबो एवसो जागोनब्रा सिटारावसो 1 जागोन 2 3 4 5 सखा सानलायलायनांगौ बिसिना रोङानो लुदुखौनो सारि गेलेनो एथ' होसोदों उनावसो मोनगोन दा नोंसोर हाबजोबबासो सय सारि 1 2 3 4 तीन सारि नैबावसो हमफिननानै थानां लुदु गेलेनोबा फैदो रंग आंना 6 जाबा बाबाखौ जाबाय आं मामा रंग नायगासिनो दं 6 फैबा जाबायलै 6 बेखौ सानना दं अ आरो बाबा थिनसो होमबाबो बेखौनो खानबावगोन बियो रंगआ बेखौ दाखान नोङो बेखौ खान बेखौ खाननानै बियो सायो गोथां गुथिब्रा बेखौ गोथां होनो बे खाननांगौ दोननो नाङा सारि 1 2 3 सारि बेखौ जाबाबो बे गोथां गुथिब्रा जेसरा जाजाबाय जेसरा सय दुइ बेखौ खानांसिगोन थाब थाब दहाय जाबावाखै बाबाया मोनसे आंहाबो हरदों एबार जाजोबनांगौ नै आंना फास जाबायलै फास सय खाफिनबाय दे औ ओंखारफिनबाय फाइभ जादो फास फाइभ आइयै सया जायोमोन आंखौ बियो नुवाखिसै एबार होसोसै आं गोमो गोथिखौ सय वानसो थोस आयौ नैबेयाव नुजाफैयाब्रा नैबेयाव नुजाफैयाब्रा दे सोरना सय जाखो गैला आंहा जानो रोङा मा जाखोथाय गरसे गरसेल' ओंखारनानै थांबाय थायो थिनासो मोन फानजा 1 सय नांजोबदोंमोन 1 2 3 सय जानांगौलै जेसबाखौ 1 2 3 जेसबाराव खननै मोनजाबायलै आंहाथ' मारै 6 जानो रोङै जाखोथाय आं दा 6 जादोंना जायाखै आंना 6 ओंखारबाय ओंखारबाय 6 वाव मबाइलानोथ' जाखाला नालाय 1 2 3 4 5 6 दे रजेसफोराबो नायगासिनो आंना 6 थांदोंमोन ना 1 सय 6 3 आया मारै जाखो गावनो हाया होनना लादों जाम्बानि सिरि थानांगौ जाजोबनांगौ जेसबाखौबो आंनिखौ गोमोन गुथिखौ जानो रोंखानाय नङामोन आं जानायखौ खानो मोनो जाबाय मा जानांगौ जाखो भेरि नाइस नै
खोन्थाबोखायो माबा एक सय ओंखारफुनाय दंसे दंसे हाबबानो ओंखारो सयानो जानाय नङा एक जाजाबाय थायो हनै गरब्रैबो सिगाङावनो हनै हाबफैबाय। गैला दे जानाय खारथ' गैला आं गेलेनो बायो बिदिबाथाय जेसफोरखौबो हमस्लाय आङो सिक्सआनो खेबसेल' जाखादों आंना सय! खेबनै जानाय जाबाय सारि खेबसेयाव जाजाबाय आरो दा खेबसेयाव जाजा हाबफिनजाबाय सारि थोस सिक्सआनो बाखि गैखाया आंना थ्रि नै बे जोबबाय सय फानजा बेखौ लाबोनांसिगोनलै नङाबा दा जाफैलाबायगोन मोनसे बाबा नोंसिना आंना हाबलायसै रंग'आनो आंना मोनगासिनो मोनसे दंबाय नै वान सिगांदों मामाखौ गेलेनो लिंहरदो मामा नायगासिनो दं मामा रंग' ना नायाखै सासेयालाय बेलाय बेसे दा आंनाव फैयाखैनो दुइ मानो गेलेया मामा रंग' नै आंनाव फैयानो बेयाव लाइटखौनो हगाराखै नालाय लाइटखौसो नायदों लाइटखौनो हगाराखै नांलालै दे नोंना जाबायमोन सिक्सआनो जानो रोंला बाबायसो आं फाइभ गैला आंना हाबफिनजोब्बाय सय जेसबाना दुइ मालाय गरसे हाबबावबाय एक दुइ नैबो जानांगौ बाबा बेखौ दाखानथ' आन्थाय बाबाया खानथ'खानाय सारि नङा खानदो अरखौ खानो नोंनि गोसो सय फर थगायनाय गैयालै लाइभआव नुफिनजोबखागोन गेलेनाय नायथ' बुंहरनांगौब्रा जेनेबा नाम होननानै बासिगोन फाइभ आंना फाइभ थांफिनबाय होनदां 1 2 3 4 5 सय नै सय सय थि मामाया जेबो कमेन्ट हराखै होस आंबो खारसैलै अनिल बर'आसो भेरि नाइस हरदों सय एक दुइ थिन स्र' खानायखौनो देखायगासिनो दं आंना सय थांदो सय र' सय ओमफ्राय थिन मोनदो थिन सयसो मोननो मोनबायलै आंना थिन आइसो सय पास सिक्स इज फाइभ नैबो गासैलै 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 माजों जाजागोनथ' नोङो ओरै फैबा माजों जानो ना गावखौ जानो नागिरनायखाय अबेनि सय आंनाथ' हाबखाबाय बेना सय फानजा एक दुइ तिन सारि फानजा ओमफ्राय सय तेजपातसो देरहामारसिगोन होनदां आंहाथ' गैला ओंखारनोनो रोंला मा गेलेबावनांगौ One, I get two six. 1 2 सिक्स फानजा रावबो गैलाना थांजोब्बाय 1 I get 5 1 2 3 4 सिक्स नोंना मानसि Ayah सिक्स सारि दंना नोंनाबो ना Aku menjala सखा नै सखा जाबाय आंहाबो सारि जेसखौ बखिनांगौ Soy pass होमबाबो आंना ओंखारदेराबाथाय मोनजाला आं 5 1 2 3 4 5 10 सफानिखौ जानानै बोरैथो मा थांगुलायगोन दे मानसिफ्रा बाबासो चलो चले सय फानजा माखौसो बिदिलां खारबाय थुल' तेजपातसो 1 2 बेनायाखै तिन एक दुइ तिन कमेन्ट हरदो कमेन्ट मोजां जाबाय आइस सिक्स खालामनो मोनबावगौमोन आं हाबबा खालामनो मोनाना जाबासो खालामनो मोनो हाबबाबो खालामनो मोनो मोनदों जों स्कुलाव बिदि गेलेयोमोन
국하고 나보다. 예. 합박하는 건 쓰봐. 원라가 합박하는 거는 뭐 고치 음파 갖는 건 라하. 문제라고 그거. 파스. 꼬랑 내자 리고 나 빨리. 이거 감시네. 친 원 국하면 나오는 레원 알래. 예. 감베나. 야. 원. 아빠. 이거 합나는 게 아니야. 예. 쇼이 함내 그만 좀 그 빨리 좀. 합내래. 빨리 좀. 판자 네. 나 우리 그냥 하는 거. 여기가 붙나 보라. 판자 쇼이 6 Rau khu 문제랑. 친 8 친 Ba sinh ra rồi sẽ thùng ba. 오케이. 왜 배지 아자 가위 그래. 자, 어떻게 일래? 합치기 왜 하나? Kia lên chứ ba bảy đi. 6, 날이 식사기야 돼. 4, 그래서 어떻게 했네. 와와 이거 1, 2, 3, 이거 해. 뭐 해? 4, 5, 6. 뭐를 어디? 1, 2, 3. tiền gần đây gì dừng cái tiền hết 3 사리 Ăn để ra xin lấy. không 사리 đi 마르비네 lại 그거 가져는 어디다네 네 가져놨어 khăn ra đây nó này ra nó khăn lên là khăn nó cũng nữa không phải lấy one two three four Ăn là suka. Ai vậy? Ai. 1, 2, 3, 4, 5. 파리파리 잘한 차라 nó khá là 시간 봐서 파리파리 mình 그 진짜리 này cũng khăn hay mình về lôi của cái con trái muốn quay lại cái này xem 찐 속가 Ăn đàn suka mình được đấy. 찐 아이 속가 사리 vì là ăn lật chỉ đây này 사리 mà ra một ăn bữa ra mà 속가 bằng khăn nó cứ ngang nè 그 진짜리 하는 속가 six spot Ăn là đàn nữa, siksa silendang. Ilai. Haban siksa you. 3. 1, 2, 3. 사리 1, 2, 찐 사리 싱엉도 틀리는 ủa chứ vào cái này đúng lắm à ra nếu cứ khăn ăn thả vào sự cột này mình ra vậy mình khăn ăn thả này vào gai gì trên xuyên lắm 스타로 lại phương này như kia là gì hồi xưa One. này rồi phụt chơi vậy 6, chơi cái là Rồi. mua về làm cho nào 3. cái sáng 6 and 3. 1, 2, 3, 4, 5, 6 and 1, 2, 3. 이거 지금은 숙사한 신경 내 저기 3, chăm 2, khăn nữa nó gì à má ra nó cũng gì 6. làm khăn đến người gì thế 1, 2, 3, 4, 5, 6. 1. That's it, right? cậu hà xưa thi nhận Six. gì khá được Three. được trả nữa ngà gì phải 1, 2, 찐 mình khát là liang à 6, six phần là nó six ấy 5. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5. No, baba. yeah munch we can 6 5 5. 너무 줄었을라 1, 2, 찐 사리 5 six seven bảo quá ra ra một phát sinh ra 6. Ibar 6 munda kila. 5, 6, 6, 5. bảo giả khá cái nào Ibar ana 6 munda. Aisyah. 1, 2, 3, 4. 6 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 판자 아예 khăn ra và yeah cái này 속 속가 찐 1, 2, 찐 사리 판자 속가
Dán Em luôn ơi, thật xin. đúng lắm. Phải mình bắt xong mình đang nè. Khá là ban dày mình tốt. Ý này nè, phải chung vậy. Nè cứ dàn hay mình đang nghỉ vừa thả bài. 1, 2, 3, 4, 5. ทางเขาเรื่องอะไร ฟูนี่ช่วงนี้ก็ทำได้ไม่น้อยหนึ่งนี่อ่างเลยปลาวันนี้ว่างนี่สั่นหนึ่งเลย ไทยโอ้ชื่อชื่ออินชาลังมันชื่อทำเป็นมันอยู่ Pusin sama mamaku. 1, 2, 3, โอ้ 4. ชื่อเด้อ So ya nih. 1, 2, 3, 4, 5. ช่วยสาดี Ay, เฮ้ยตัวกูเสียกันเลย ukurnya apa? มาว่า Soy. 1. Masa tuh lewat loh. สี่ ทีแล้วป่าวเวลาจะวิเชียน एक दो तीन चार पाँच सुका एक สี่โอ้ชื่อชื่อมันเจ้าประเทศกี่ละ तीन เจสปันยาชื่อมันเจ้ามึงมาเจสปันตัว फुट से พูดมาว่าชิคสันนี่ไงอ่ะ Ang sebara-bara sama saya. 1, 2, 3. soy dana apa meni lawan senang fungsi nih oh Menilam saya. ตีมันนี่ลังนะมันมาว่ามันนี่ลังฮะสี่ fut se dia than se Anak 6 mende. anak meni lo thar se คือมันกุศลกับไอ้จ้าน้ำปลาจ้าประเทศมัน ngo จะใครมา fut se ni kalau ini nih ni lam lo kan โคตร 6. 2. นึกนับวงขึ้นไปท่าป้าเวียนนี่บุคคลบุคค Ya ล bener. iya ini semua barang mana sih six Tuh. ป้าไปแล้วโหชิลุทำไปหนีไปนะเปาเงินขึ้นไปท่าก็ 1, ได้ 2, 3, 4. soy iya 6. saya pernah tuh คุณเจ้าได้จ่าดูดีป่าวะ Oi, siapa ini? six one two three three จ่าเกินโอ้เชี่ยผมผิดทันนะกู yes Habsi yang gue mau apa? sekolah jalan gue dana Yes, per gue. Kira kalau yang gue solusi benda, gue mau jalan gue. Yes, per gue cuy banget. Ang 6 mende ayo. Ibar pun Eh, rasanya gue hursin sih. Food. Aku jangan bong sih ya. Duh, ayo. Suka. Tuh. Duh. Ibar six two six. Oh, five six. 1 2 3 4 5. Tuh. Tuh. Yes, nah, ten kita belum deh. Iya, salah. Sintu sana hebat. Ka five ibar Kai ayo itu bangun jawabมัน Anak 6 mende udah baca teman-teman. Ya. Wali ni umun jawab Anak 4. Soy, food nanggu nih, food janggu. Ini gue menang 1, 2, 3, 4. Food. Tos. Nggak jawab dia belum kan. Hai Hai. ขันละเท่าไหร่ถูก one two three four five จ่าจะไป Ek. Iya. สี่จานเอาได้บัดวันนึงนะปลาเกมันกุชิเหรอ Just wanna fruit saya yang sing. 3. สี่จานเหรอ Aisyah. สี่จานเหรอ 3. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5. สี่แล้วว่าวันนะครับ Food. Iya. Ek dua tin sari. 5 1 2 3 4 5 Just for ras, terus kenapa? ไพ่ไว้บุกขันเถอะ Hah? 1, 2. ขันหุ่นดึกแบบคือ Ya gue mau tuh. Food. Iya. Mau Ek baca dua sih. tin. Why? Bisa tuh why lagi ya? Duit nunggu apa cinta gue apa? Ani duit, cinta siapa? Tin. Aisyah. Tin. Cin. Mana? Nuah deh. Cinta deh. Nuah kan deh. Cinta nak uji. Tin.
아이씨. 파이브. 6 5 बेखौ सोदो. मारै सोनो मोननांगौ ए आं बेखौ सय खारनांगोन बे बाहाय ओहो 6 सोबाय. 6 नङारा बेखौ पास खारनांगोन होनबा औ 5 खानदो नै बेखौ. बेखौ खनसे लानो हायो ना नङाबा 1 2 3 4 आया एक दुइ आयो दा एक दुइ तिन सारि खमायफिननाय गैया एक दुइ तिन सारि खमायफिननाय गैया दे खमायफिननाय गैबावा जायो दे हारसिं इदि गेलेना बुङो. फुल. 1 2 ए 2 이씨 2 जाला. मोनबाबो मोनजाखाला नों खारनांसिगौसो. दे बय 6 3 खानदो. 1 2 3 4 5 6 1 2 3 सिक्स सारि पुश माया 1 मोनदो आयो सारि माबा 5 5 5 5 5 इशु सोबाय आं. खोबसो गोसोफोराबो. खानद'? मोनसेल'सै गावना आन्दायबाय. पुश 6 बाबो जाथारगोनदां. पुश! आंना 6 जादो आयि हाबैथारनायावसो आइसु सकापट sok होनांगौ सका सखा जानायाव ए मोनजायाना बाबा. सकाटु सखा. इशु सका बासिबाय आंनाबो होसो जाया माबा. 3 1 2 3 फान्जा एक दुइ तिन सारि फान्जा एक दुइ तिन सारि फान्जा सकामाव तिन सका 이번 날 하고 투스. 조카 파스 만자랑 조카 다는 खारखानांगौ थाब 엄마 이거 자 이거 이거 다우는 돈이 이거 가 सखा. 1 2 6 이씨 저런데 안 되고 호수나구나. फान्जा 1 해봐라. 굿 원. सारि आंखौ मोनलालै 문어 사이 6 4 서이. 사리 사리 판자 판자 판자. 아이예 뒤라봐보나 한 바탕 몰라. 소이 여기 지금 스타가 아이예 문제나 리봐보. 이거 판자 잡았지. 코라 잡았지. 해봐보나. 풋. 그래프 맞아나 그죠. 1 2 3 4 5 네 맞지요 두잖아 굿자드 아이예 apa ini berapa Bukan bundar. apa ini? Gila apa ini nak? 3 너마 나 수컷하나로 그야 Bukan mau sama gila. Buddha sama gila. 풋 Gila. Food. Jangan aku baik-baik sunai bangun. Bangun cuci jamai kursi sih. Panja. 1 2 3 4 5. Ada kursi ibu mau tahu macam mana? Ni macam. Dia lah apa baik. Apa sih? Man sunai lah bangun. Ini bangun coba ni antara satu deh. Siksa nak ni nama budak ni kandung nak ibu ya. Ya udah mulai di kantor boleh Yes, antara sawa ya. 푸시 아 한번잖아 소이 Ni baru cuy jalan ni nak, naik lo. Wah, 뭐 하나 둘 kusir. Bagi sepanjang hujan. 소이
जेसफोरा होदो इखिन्दो सय ए मोनला बेखौ नो मा Gila. सयाव खनथाम जाना होलाबायलायबाय 3 3 आंना नेनोसैलाय आं नै बाबाखौ 4. सय हस फुटबा हागोनथ' नोंना नै होनबाथ' हागौ Anak gila mana? एबार जेसफोरखौ जानो ना बाबाखौ जानोथाय Baba. र' जेसफार नायदो मोजाङै मारबा नांगोन सय थैस दाना ओंखारनांगौ जाला Oi, sari dah mulu. Cing, pas kan. Suka, lai, udah mana? Suka. Good. जेसफार देरहासिगोन दे जेसफोरनो जानो गैलाथ' जेसफोरखौ जानो आंबो होसोनाय जायाखिसै Ambil apa ini? Suka. Good. सप्ताखौनो मोनबासो लांनांगौमोन बाबाजों आंजों बादिसैसै नोंना Oi, anak dia kawai. Suka. Good. जेसफोरजों फार्स्टआवनो जेसफोरजों सय जायाखिसैना सय फार्स्टआव जानाय जायाखिसैना Suka. Pas. सर्बनास सारिका नार्जारि जितेगा कौन जितेगा जेसफारसो देरहासिगोन जेसफारसो हनै बोरै हायो नालाय Yo. बाबाया देरहासिगौमोन गैखालामोन बाबाना नैबावखासैमोन युस दसे हाबसिनबायना 5. 1 2 3 4 6. 6. जेसफोरा देरहाबायहाय लाफादो Isu. गैया जायासै हाबा 7. मोनथामनांगौ 1 2 3 4 5 6. 1 2. सखा Oi, anak 3. Uno pusar na. सखा थिनानाबो थ्रि नङाबा 5 Anak suka 3, satu suka 3. एबार खिन्थु बाबाखौ जानो गैला एबार जाखायाबाथाय सय Sari muda Maya. थिन एक दुइ थिन Suka. Aiyai. एबार होसोना 1 मोनजायाबाथाय गैला 2 3 sari. खनसे बै सिटाराव दोनहैनांगौमोन Sari. Aiyai. Tulo. सय थैस Winner. 2. Like. थैस जेसफार Winner. देरहाबायलै दे ओरै लाबोदो एबार Nusir gede. Ini udah snack kok gini kan? सय नै सयाना Soy. सयबाव थिन आंहा सिक्सआनो जाया आंनिखौ फास होनानै दोनखोना माखोथाय 6 5 जाबायना 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 Oi, sampai. थैस Maya kan bisa sih, Mas. आइलाय सया आइये एबारबो जाबावगोन आं बैखौ बेना जाबावखागोन थुस आंनाल' गरसेल'सैमोन आं हास्लासो जानोसै Dua habungan Maya, Bapak. 3 गैला जेनसिगोनसो थैस मोनसेल'थारसो मोनबाय आंना खेबनै जाजाबाय बेखौनो खनथामसो जाबाय खननै सयानो जाला नै दाना आंना ओंखाराखिसैना Mana मोननैल'सै जेंनानै थानो मोनबाय थाबाय बै मोनसेखौ खार'दो स्टाराव थाबायबा खारखानांसिगोन आंबो दा नङाबा ना जाजानो ना मानसि जागोन सय एबार खारदों नोङो बेखौ एबारसो जागोनब्रा बेना सय देलाय जाबायब्रा बेना आइये र' एसे खारहोबावदो बेना सय जाबाय आं बाबायसो आंनासो मोजांसिन जायो नोंना बोरैबा 6 जाबाय थायो जानाय नंला उल्था खारनांसिगोन ओरैहाय आइयो एबार खारगासिनो खानसै mana habiskinलै 5 habis mana bagian jengkau sangkade सय ये हार गैया चेन्ज खालामनांगौ मिथिया जानाय नङा सय गैया
सोइबाव सारि आङो जायाब्रा सिक्सआनो मोनसेल'सै सोइबाव थोस नों जेनखाबाय मा बाबाना नोंना दुइ फुटल' जालांबाय थागोन ना आंना सय जानोसै नै सोइबाव आइयै सय दुइ आइ सय थोस एक दुइ तिन खारदो Yeah. सय सय सारि हाबबाय सिक्स फर हाबबाय बबे मोनलाय बाबा नै बावमोन ना फाइभ मोनबा हाबबाय औ ना बाबा सिक्सआलाय बाव जाखायोना फाइभ मोनबा हाबबाय फाइभ सारि बेखौ मारै मोनबावनो दाना वान उdah जाखायो आंना जाबाय बियो गैलालै वान सय येस वान देरहाबाय वान नोंना थामजासो जानांगौ सय दासो मोजां जाबाय फुट जाबाय सय दुइ फुट जाबायलै फुट जाबाय आं बाबायसो सोलायनांसिगोन सका आइसो सोलायदो नोंबो सका थोस बाबाना जाबायसिगोन नोंबो सोलायदो र' आं बाबायसो सय आइयो दुइसो जाना होबावबाय सोलायदो माबा नाङैयावसो सिक्स जाबाय थाबाय सोलायदो थिन थोस बिदि सोलायनाय गैया सका ये सका वान आइसो सका एबार गैला उफ अजा बोरायनि चिरं जिर' आया जेनबाय वाननि थाखाय जेनबाय नै जेनबाय बे जेनबाय जेसबा देरहाबाय गरसेल' थादों बेबो फुट जाबानो देरहाबायमोन हैस निफ्राय लांबाय आं बेखौ ना एथ' मोनाबाय खेबसे गेलेनायाव जाबाय थाबायना दे नैबेखौ गेलेसै होनबा आं नोंसोर सानो गेलेग्रोदो बन्द' खालामदो गेलेला ना जाबाय मोनाबाय हनै फरायदो दे बाबा लेखा फरायदों खेबसे गेलेनोबा नांला अब आं सोना दोननोसै दे मोनसे गेलेनो गरसे गेले गरसेल' लानांगौ माखौ लायो नै आं लाबाय एकसो मोननांगौ बेना सय मोननाय गैया मा ओंख्रिनोहाय सोरबा मा जाखो सारिखा नार्जारि मा ओंख्रि गैथ'वालै र' नायथ'वाखै एक मोनबासो माबायो बेना लायनोसै र' दसे थानानै फेसबुकआवसो होदों नोंबो एक मोनबासो ओंखारो बेना ओरै फैनो बेवहाय खेला जिबौ एक मोनाबानो एक जाबाथाय खारग्रोनाय मिथिबाय एक जाबा मा एक जाबाथाय ओंखारबाय अब्रा ओमफ्राय खारबाय ओमफ्राय बायसान्स एक जानानैथ' खारनो मोनबावो ना होमबा बिदि एक जाबाथाय जिबौआव खारग्रोनांगौ ओमफ्राय बिनि उनाव खारनांगौ मिथिबाय बोरै होनखोथाय जेनेबा ओरै एक जाबाय हो एक जाबाय होमबाथाय नों गुथिखौ सालायफिननो मोनला नों ओरै खारबोदो ओमफ्राय नैबाव थाबाबो जेनेबा होमबा बिदि खारबाय होमबा जाजाबाय नोङो आंलाय मिथिखायोना फुट दासो सौखा जाना होबाय दाउ फैयाखैना लायदोसो माबा बालेंबारियाव थांलायबाय नो सोरो बेलाय माबा आनैमोन आरो बालेंबारियाव थांलायबाय आनैनो माबा मा होनलाय आदै दिदि 1 2 3 आंना 3 मोनबानो जाबायलै 3 आइया थाइसे
Chin. One. Ana tumbo wa jaga le 자, 산둥 드네 Two. 고로마네. Nơi, two. Mình có phải vậy. 어, 스마트폰 갖고 온 거야. 하나 안 카라페네. Lấy không đừng. Ana tumbo đứa. Ai 말라. cái số gạo. One. Tres. Tôi sẽ tumbo của ra rồi. 그거는 우리 쉴카드. Ồ, rồi mình có đúng nè. 이거 원래 같은 놈인데. Mình có. Ồ. 누구냐 후배. 그래 이제 후배라. 왜 레시라고? 그이씨 하나 자나 줄라. Ana quan muốn đứa ra. Ai sư. 뭐 필요? Three. Mình có thấy cái nào one two three. 싫어. Kick lại đúng nè. 바로 말리마로 방금. Mà ba xưa đi chướng bảy. 예. Mà ba chỉ một xí mình. 예, 그냥 기다 왜 나. 예, 넌 당하게 하래. Làm thế sẽ kinh đăng. Làm thế thì chỉ đi nè. Mình chạy à. 네, 잡아줘. 예. Đừng ba bè mà anh thằng cho 네, 원 본 내가 아까 해놨네. anh ấy đi biết cái gì đâu. 아, 원 보네. 그럼 한 번도 가야. Con đám ngon kìa. Con đám ngon chào thế nào vậy? Na biểu rồi về kìa. Four. One, two, three, four. Bas của vậy. Mình có chung vào đây kìa mà nào. 아, 맞습니다. 아, 원 보네. Four. Six. 1, 2, 3, 4, 5, 6. Nhưng sáng rồi mình seven thằng à. Three. One, two, three. Mình có thấy vậy. Bas vậy lên. 3. 1, 2, 3. Five. One, two, three, four, five. 9. 1, 2, 3. Five. One, two, three, four. 사리. 1, 2, 3, 사리. 더 짜다 있을래? 이제. One, two, three, four. Anh khen chúc ra sẽ kìa rồi. 사리. 1, 2, 3, 사리. Three. 우리 사리 뿌리지. Đi uống đúng nè. 1, 15. 10. 1, 2, 3. Ơi, ăn nào, one, two, three. Three mình đó, three. Cứ đó. Three. Ôi gió, thay đổi này kia. Này kia. Cứ đó. One. Ayo. 3. One down mình lên. 1, 2, 3. 하나 보다 그거 내네. 몇 시간 째. À, three mình đó, three. 2. Bye, bye. 자, One mình đó. 1, 2, 3. Three nữa ba one mình đang nè. 자, 나와 이제 스파라. 4. 1, Mari 2, ra, 3, tụi ra. 4. Mình cứ xài ra khá gần. 아, 공상 가와요. 카드 상. One, two, three, four. 야, 말이 네가 하는 거야. 4. À là one mình kia. 1, 2, 3, 4. À là two nữa ba three bên đây vậy. Three. Đi đâu vậy? 1, 2, 3. 내가 하고 있어. 아, 왜래? 코로 산에 물래 왜래? Là bác sĩ. 산나 시대. 문방. Anh ấy nói mà bác kick lại nha, thu của bộ gì? Kick là bác kick vậy. Tháng tí. Anh ấy nè. Nó lên cây nào một chút.
हथानो नागिरदों मेरला सिख्लाफोर दं उनावहाय गारिया बुंजोबनाय खयजन दंथाय बोरै उन्दुनांगौ नोंसोर जेनेबा हथाजोबनो नागिरदों बोरै उन्दुगोन नोंसोर एथ' मेरला बोरै उन्दुगोन जायगायानो थोनाय नङा दिस्क'लायना होखाबाय हनै फुल जाबाय होमबाबो एक्सारसाइस जानायनि होबाय दाना दाहाय डिस्क'लाय दाहाय डेक'रेट खालामजोबनांसिगोन नानि सिखारगौ मोना नानि सिखारगौ मोना आरे थाबायनो हागोनलै दा लाइटआ बायहानिया मोनाबायलै मोनाबाय खर' सालायबाय माया कमेन्ट थायालै आंना
बन फाननानै जिउ खुंनाय सानै बुरि बैसोनि आइजोफोरखौ लामायाव लोगो मोननानै हाग्रामा महिलारि सारा अनसुंथाइ होदों। फैसा होदों एसे। थाखाय थांनो खुलुमबाय। बे मिडियानि गेजेरजों आं दिनै गासैबो बिटिसिआव थानाय जोंनि हारिनि गेजेरावनो बे निउसखौ आं खोन्थानो लुबैनाय बायदि जादों। आङो बे गान फैदों बियो 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारिनि मौदांनि गामियाव। आं बेखौ मास मोनसेसोनि सिगां मोनसे भिडिअ नुदोंमोन। गथ'खौ आथिं थोंसे खारबाय बलबो गेलेयो आरो बिमाया खाराव माराव साइकेल मोनोब्ला स्कुलाव थांलाय फैलाय सुबिदा जायो होननानै बुंनायखाय आं बेखौ सुलु लायै जोंनि 14 चिरां दुवारनि ब्लकनि मानव गेदेर आफादगिरि दैथुन बरगयारि बिथांजों जगाजग लानाय जादों। बेनिफ्राय बिथाङा बिनि बिथं एड्रेसखौ आंनो हरदों। बेनिफ्राय आङो देरहासार इस्लारि इउटुबार बिथांखौबो बे रादाबखौ हरनानै आंनि गथ'नि न'खौ संनो आं बिथोन हरदों। बेबायदि हिसाबै आङो दिनै गोबावनि उनावबाबो फैदों। फैनायनि जाहोनानो बेनो, आङो जोंनि दोलोनि BPF दोलोनि आइजोफोरखौबो बेवहाय ज' फैनानै एसे सिरायलायनो थाखाय आं बिथोन हरदों। दैथुन बरगयारि बिथाङा ब्लकनि आफादगिरि हिसाबै BPF राजखान्थिनि आफादगिरि हिसाबै बिथाङा गनायना लानानै दिनै लिङैरा जोंखौ लिङै ज' मा फैलायनो खबराबाय हानाय थाखो जादों। फैनायनि थांखियानो बेनो, आं गिदिरथार अनसुंथाइ होनो हायाखै। साइकेल गंसेनि गेजेरजों गथ'आ स्कुलाव थांलाय फैलाय सोलिनो हाथों। बेहा बिदाबो दङ, जोबोद गोरिब न'खर। बिफायाबो जायगायाव थाया होननानै आं खोनादों। दा मा नाम मोनदों बिमाना? माइदांस्रि नार्जारि। दा बिथाङा गथ' सानैखौ लानानै हारसिं थायो। बिनि फिसाइया बाहेरायाव गाव खामायनो होननानै बाहेरायावसो दंहैयो होननानै खोनादों। नाथाय न'खरा जोबोद गोरिब न'खर। आं माने सानखांनाय फैदों, बे गथ'आ बोरैबाफोर आथिङाव आर्टिफिसियेल अननानै सोरबाफोर आर्टिफिसियेल आर्थिं जुदि होनो हायोबा
निसय बियो गावनि जिउआव दासो बियो 10-11 बोसोरसो जादों 11 बोसोर दासो जादों हारसिंनो आथिं थोंसिजों जोबोद खस्थ'यै सोलियो बे अननायखौ आं जोंनि गेजेरजों सरकारनि खाथियाव मोनसे नोजोर होनो लुबैदों जाहाथे गथ'आ अननाय मोनथों आरो आङो इतिमयधे जोंनि दोलोनि BPM दोलोनि ब्लकनि आफादगिरि बिथांखौ बुंबाय जाहाथे बिथांमोनहा जोंनि बेसराव थानाय मेडिकेल कलेजाव लांनानै बाइकआ लाबोबाय जेसपार बाइकआ सोर डक्टरजोंबा माबायदि जायो थांलाय आरो आनैखौ प्रसिडर नंगौना उनैसाय नङा बिनि आखाइखौ फाहामनाय आरो आथिङाव माबा बाजाराव थांनो मोनसे नागिरदोंमोन बाबाया बाइकखौ आर्टिफिसियेल आथिं सोदेरना लाबोखाना होनायनि लाबोदोनो बेखौ बिथाङा सुलाद लादों आरो आं फोथायगोन जोंनि BTC नि चिफ मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बे गथ'गाथा सोमदोन मोनबा बरगयारिनि चेनेलाव निसय नाय बिथाङा बेखौ बिनि फारसे माबा मोनसे अननाय होगोन आङो जोंनिनो EM देरहासार बसुमतारी बिथांनिसिमबो थांगोन जाहाथे जिहेतु बिथाङा मेडिकेलनि जोंनि माने EM दा ओंखायनो बिथां जोङो बयबो अनलायनानै बे BTC आव थानो मोजां मोनो आरो जायफोर खबर मोनदों खोन्थालायनायनि गेजेरजों माने जाहाथे जोंनि खौरांफ्रा बयबो मिथिलायो आरो बयनिबो अननाय मोनो आं बेखौनो हास्थायनानै दिनै बेवहाय फैनानै नोंथांमोननि गेजेरजों बयनिबो खाथियाव नोजोर होनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय खुलुमबाय बे मिडियानि गेजेरजों आं दिनै गासैबो BTC आव थानाय जोंनि हारिनि गेजेरावनो नैबे निउसखौ आं खोन्थानो लुबैनाय बायदि जादों आङो बे गामियाव फैदों बियो 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय सान्थिपुर आं बेखौ मा जायो मास मोनसेसोनि सिगां मोनसे भिडिअ नुदोंमोन गथ'आ आथिं थोंसे खारबाय बल गेलेयो ओमफ्राय बिमाया खार'माराव साइकेल मिडियानि गेजेरजों आं गासैबो BTC आव थानाय जोंनि हारिनि सानैखौबो समान बेयाव हाबगोन आरो मोननै हिनजाव गदाय लानानै मानसिया बे थाबायफिनबाय अरुणाचल थायफिनबाय
नै दा स्ल' जागोन र' औ र' थांसै मा जाखो नेटानो नाङा जोङो बिजनेस ओमफ्राय बिदिनो खिथाबाय आरो बेयाव हाया मोजांथार नोंसोरबो माने एफा खस्थ' थाबाय थादों हाजिरा मावनानै बेसे जाबाय थानो बेयाव फैदो होननायनिफ्राय जों बाव फैबाय आरो बेयावनो बिथिंनि उल्था पानिथिंजायनि मानसि दं बे मानसिया बेखौ जोङो ओरैनो दफ्ला दफ्ला होनोमोन आरो दफ्ला होनोमोन बेयो माने बेयावनो थाफैखादोंमोन बिसोरो ओमफ्य बेयावनो थाफैखादोंमोन बे हिनजाव गदाय लानानै मानसिया बे खालामफिनबाय अरुणाचलाव थाहैफिनबाय मा नाम होनदों बिनि मुङा दफ्ला दफ्लाया नोंथांमोनखौहाय बाव थानो थिनफैदों औ बिसोरनो लाबोनानै दोनफैयो आरो जोंखौ मा मुं बियो आंना सुबुला सतगियारि सिगाङाव बहा नुदों सिगां माबा जुनाय माबायाव मावबाय थायो बिसनाथ सारियालि बिसनाथ सारियालि नोंथांमोना गियोना गिया बे ओनसोलाव थाफैनो गियो गिबाबो थानांसिगोन गैया नालाय दा हा गैया नालाय हा थाबाथ' जों बेफोरबायदि थाफैयामोन दिनै हा गैयिनि थाखायनो बिदि थानांबाय बिसनाथ सारियालि दङमोन ओमफ्राय गारना फैदों जों बालाबारि बाना जादोंमोन आरोना बे समाव बाना जानानै जेबो खिथि जायामोन ओमफ्राय बाना जानायाव जों जायैखाय फैदों बेसेबां न'खर दं बेयाव दा आं बारा मिथिजोबा 30 घरसो दंमोन आरो बबे जायगानि बे जोंहाथ' बिसोर खुलानि गोजा जों गोजाननि फैनाया न'बाल' जोङो न'बा बिसनाथनि न'नै ओमफ्राय जुलाइनिफ्राय न'नै ओमफ्राय ओरै माबा अदालगुरिनिफ्राय न'से जोंना दा जोङो दा थांनाय फैनाया 10 बोसोर सोलिगासिनो दं आरो हादान लानानै थाफैनाय बे हिनजाव गदाय लानानै मानसिया बे खालामफिनबाय अरुणाचलाव थाहैफिनबाय मा नाम होनदों बिनि मुङा दफ्ला जों मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै BTC नि चिफ आरो सिगांबो बिथाङानो गायसनगिरि हिसाबै इन्टारिम काउन्सिलनिफ्राय चिफ जादों उनावबो चिफ जादों मानोना बिथाङा सासे Here is a job mazobra नेटा खाराखैलै निउस नायनो नागिरदोंमोन आं निउस नेटानो कानेक्सन फेल जागासिनो दं गोबाङानो मिथिनो लुबैदों मिथिया दिनैहाय आङो गोबां दुखु दाहानि सैसोनानै दङ बेफोरनि गेजेरजोंहायनो दिनै जिउखौहाय खांलांनो नाजादों आं सानदोंमोन आङो ससियेल मिडियायावहाय आं फैथ'नो गोसो जायाखै मानोना आंनि गोसोनि दुखुआ जोबनानै थाङाखै नाथाय दिनैहाय उफाय गैयि जाबाय रायजोफोर दिनै बुंफैनो गोनां जानोसै नोंथांमोना मानोना ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि न'खरनि दावराव दावसिखौ गोबां नुनो मोनगासिनो दङ आरो नुलांगासिनो दङ माबादि जाखो माबादि नाथाय आंनिफ्राय थार बाथ्राखौ दिनैसिम आं बुंनो फैयाखै मानो होननानै बुङोब्ला आंनि गोसोआव मोनसेल' गावनि संसारखौ बोरै आं हमथानानै लाखिनो हागोन आं सिरि थानायानो जुदि आंनि न'खरखौ बासायनो हायोब्ला नैबे बाथ्राखौ साननानै दिनैसिम आङो सिरियै आङो दुखुखौ सैसोनानै आङो मेगननि मोदैखौ आङो मलुनानैबाबो आङो खुगानि खुदैखौ आङो मलुनानैबाबो आङो सैसोनानै दङ नाथाय सैसोनायनि सिमा बारलांगासिनो दङ रायजोफोर दिनै बेनि थाखायनो आं बुंफैनो गोनां जाबाय दसे सिगांसो जाय भिडिअफोरखौ होगासिनो दङ आंनि फिसाय
एमजेआ बे भिडिअ गोबांथारै नंखाय बाथ्राफोरजों आंनि सायाव एलिगेसन लागायफैदों आरो आंनि न'खरनि सायाव एलिगेसनफोरखौ होफैबाय। दा बे बाथ्रायाव गोबां रायजो राजा नोंथांमोना साननो हागौ जानांगौ थारैनो हिनजावा गाज्रिथार नां, थारैनो हिनजावनियावहाय गोरोन्थि दङ जायनि जाहोनाव दिनै फिसाया बिदि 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 बिदि। नाथाय बेसेबां सैथो आं बुंनानै हयथ' आं नोंथांमोननो आं फोरमायजोबनो हानाय नङा। मा लिरदों? नाथाय जोंनि खालामजानाय आंनि फरायगासिनो दंथ'। आंजों लोगोसे आंनि बिमा बिफानि नंखाय लिर दे, लिर बुंजानायफ्रा मा लिरदों? फरायबायथ' नै कमेन्ट फराया बेयो जिलिर गावनायफोरबादि नुदों रायजोफोर नोंथांमोना। फरायबायथ' फरायबाय। बावैसो आंनि फिसाया सासे आंजों डिभर्स जायालाबानो आंजों सासे गथ' थालायखानानै सासे बेलेग हिनजावखौ लानानै खारदों। दिनै बेसेबां दुखु नांथाव दिनै बे बाथ्राखौबो दिनैहाय बियो दाखालिबो जेब्ला रायजो राजाफोरनियावहाय आङो मोनसे लेखा बिलाइखौ गथायहैदों बेबादि खालामजानायलाय मिथिं खुंदों रायजो राजानि मानसिफ्रा बेयावबो बियो थगायदों मानसिफोरखौ बुंदों जाहैबाय बियो फानग्रा सिख्लासोमोन। आं मोनथियैयावहाय आं गाब्र'बाय, आं गाब्र'दों बे फानग्रा हिनजावसोमोन, आं लाना खाराखै। नै बेफोरबादि बाथ्रा शपिंसो खालामनो थांदोंमोन मादोंमोन नै बेफोरबादि होननाय बाथ्रा। नाथाय सारथा संसार गोमसारनाय दिनै बयबो नुनो बाखि गैया बिनि मावनायखौ माबादि मावदों आरो गाव गावनि चेनेलनि द्वारैनो बिसोरनि फोरमायनाय बाथ्राफ्रा गोमसारदों। रायजो राजाखौ थगायदों नाथाय थेवबोनो रायजो राजायाबो नाजादों। आंबो गावनि फिसाय हिसाबै आंहा गथ' सासे दं हिसाबै आं बे संसारखौ हमथानो नाजादों। बेफोर गासैखौबो आङो निमाहा होनानै आं नाजादों। थाङै थुङै आरोबाव दिनैहाय गोरोबहोखानायनि उनाव बेले बेजे आंनि सायाव दाय फान्दायनो नागिरदों। नोंगौ रायजो राजाया नुदों गोरोबफिनबाय भिडिअनि गेजेरजों, नाथाय बिनि आन्दोआव मा जाना थांदों रावबो नुवाखै। थेवबोनो आङो बेखौनो आङो बारे आं फन दिखांजाबायाबाबो आं थाब थांबायदों मेसेज हरथाबाय। मा जाना थांदों बेखौ बे बुंनायलाय आं बेखौ जेबो बुंनोबो हायाखै। थादों बियो आं दोनदों नाथाय बिसिमल' निउस नुसैलै दा मानि मारै जानांगौ जाखो? बयबो नुदों आरो गोबाङानो गोबां बाथ्रा सोंहरदों कमेन्ट्सनि गेजेरजों गोबां बुंहरदों। सिनेमा शुटिं सोलिगासिनो नै सिनेमा शुटिं। थांसै दोनथ'नोसै रावबो गैखाया बाय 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 बाय। बाजै फैसा खर' गिदिंजोब्बायलै बाजै।